बैसागु बोथोरनि रंजानायजों दुखु दाहाफोरखौ बारहोहरनायनि उनाव हाल खदाल लानानै आबाद फोथाराव ओंखारनायनि समा सफैलायबाय। दैज्लां बोथोर सफैनाय लोगो लोगो बोसोरसे जानायनि थाखाय आदार थुबिल खालामनो माइ दुब्लिबारियाव सान्दुं अखा नेवसिनानै माइ गायनो जान्जि खाफ्रादों अनजाथाव आबादारिफोरा। बोथोरजों खाब जाहोनानै दैज्लां बोथोराव आबादारिफोरनि माइ गायजेननाय हारिमुनि नुथायखौ बड'सानि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो सिगांदों। नंगौ, थारैनो माइ गायनाय आबाद मावनाया बर'नि हारिमुजों सोमोन्दो गोनां एंगार हायै मोनसे बाहागो। बर'नि बांसिन सुबुंफोरानो आबाद मावनानै नखर संसार दैदेनो। बे नुथायानो जाबाय तामुलपुर जिल्लानि सेसाफानि पलासुगुरि गामिनि सासे मख'जाथाव आबादारि नखरनि माइ फोथाराव माइ गायजेननायनि मोनसे नुथाय। गोदान मुगानि समावबो मोसौजों हाल एवनानै माइ गायजेनदों भारत नार्जारि मुंनि सासे आबादारिया। बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोर सौफैब्ला मोसौजों हाल एवनानै 15 बिगा हायाव माइ आबाद बोखांबोदों बिथां भारत नार्जारिया। बड'सा चेनेलनिसिम माइआथ' दिनै गायजेनबाय ओरैनो 3 बिगा। हाजिराखौथ' आं सानफ्लाङासैलै 14 जन खोमा, हालिथाम सावरि। मोसौजों एवो, ट्रेक्टरजों ओरैनो हास्लाबाबा होयो। माथो मानसिफोरा परिबर्तन जाबाय होनना बुङो। परिबर्तन माने दा थावनि दामाबो बारायनानैसो आरो दा ट्रेक्टरनि दामा बारासो जानानै फैदोंना, बेनिखायनो दा मोसौजोंनो जि हायो बोलो होदों आरो जोङो। खै बिगा गायो बोसोराव? बोसोराव ओरैनो 1-3 बन्दक दंदेरो, 15 बिगा जायो। बिदिनो मा ज' नोंथांमोना हाल एवो नामा? औ एवो। हाजिरा ना गाव माबा? हाजिराथ' जों हाला बदलसो एवलायो। गायनायावबो बदल थायो, ओमफ्राय हाजिराबो दंदेरो। नांगोलजों हालेवनानै दा बोरै मोनो? मोजांसो मोनो, जों एक्सारसाइस जानायसो मोनो। होमबा ट्रेक्टरजों एवनाय जाया? ट्रेक्टरजों हास्लाबथाराबा होयो आरो दलहाखौ, आरो जोङो बेहेर हाफोरखौ जों मोसौजों एवनांगौ जायो, बोरिखौ ट्रेक्टर होयो। हायाथ' बिराद मोजां हाब्रु जादों न'? दा नैबे गायनाया बायसमुथि, ओमफ्राय आरो बै दाबसेयाव रनजित, दाबसेया आरो दा बायसमुथि, ओमफ्राय बोरियाव मा जायो बेखौ दा बुंथ'नो हाया। बोथोर माइब्राफोर गाया नामा? जोसा गायगोन, माइब्राबो गायगोन। बोसोरफ्रोमबो नांगोलजों एवो नामा? बोसोरफ्रोमबो नांगोलजोंथ' एवनानैथ' एवबोगासिनो। ओइ भारत नार्जारिनाव। मा गामियाव गायनाया? पलासगुरि। पलासगुरि कुमारपारा। साबेसे दं? 14 जन। खै बिगासो गायखो दायो? 3 बिगा। ओं। हाजिरा बेसेबां? हाजिराया सानसे गायबा 200। ओमफ्राय जानाय लोंनायफोर दंना गैया? जानाय लोंनाय माने जोंनिया साहाजों जानाय होयो। माइ गायजेननानै मोजां मोनदों। दिनै आरो बोथोराबो मोजां ना, सान्दुंबो बारा गैया, अखाबो गैया। बे बोसोराव गायजेननाया दिनैनो नामा? औ दिनैनो। गायदोंमोन हेनानो। हाजिरा गायदोंना? हाजिरा गायदों जोङो। सावरि नङा? ओहो, सावरि नङा। बेसेबां हाजिराया? 200 हाजिरा। ओमफ्राय माबायदि मोनदों गिबि गायजेननाय? मोजां मोनदों, दिनै बोथोराबो जि मोजां जाखादों, सान्दुंबो गैया, अखाबो गैया, थान्दा बार खोलो खोलो, बिराद मोजां मोनदों आरो जों दा माइ गायनो। सोरहानाव गायदों? जोङो बै देरासार नार्जारि मोननाव गायदों। हाया माबोरै गायनायाव दा? मोजां जादों हायाबो गायनो। अखाबो हादों ना, नांगोलजों एवदों। नांगोलजों? दानि दिनावबो नांगोलजों एवबावो ना? ट्रेक्टरजों एवाखै होनबा? बे दला हा नालाय ट्रेक्टर एवजाया, बेखौ नांगोलजों एवदों। बोरियाव ट्रेक्टरजों एवो, बोरि हाबा।
बगा दावखो दावखो होस होस होस